हेल' गास गिबियावनो आंनि बड' मिउजिक इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि जोबोर मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय दायो जेनेबा दिनै आङो मेजिक मोनसे लाबोगोन सानदोंमोन पाब्लिक प्लेसाव बाट पाब्लिक प्लेसावथ' दा थांनो हाला मानो होनबा अखाया बोथोरानो बोरैबासो दसेनो अखा हालाय दसेनो सान्दुं दुंलाय दसेनो अखा हालाय दसेनो सान्दुं दुंलाय माने जि जायगायावनोखि थांनानै आङो मेजिकखौ बानायगोन सानदोंमोन बे जायगायावबो पाब्लिकआनो गैया होनजायो आरोना खबर लादोंमोन आं एसे ओमफ्राय जेयानो जाया मानो मेहेरदा बुंनाय बायदिसो जाना दं आरोना सैमा बायदि थ्रिल' हासुबाय थायो होननाय बायदिसो जाना दं आरोना अखाया थ' बारा गोबाव खालामला मेजिकआव डाइरेक्ट थौखादो ओमफ्राय मेजिकआ माबायदि जेनेबा मोनखो नोंथांमोना नायनानै बेखौ नोंसोरो एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंजों पार्सनेलि रायलायनो माबाफोर खोथा दङब्ला आरोना इन्स्टायाव फल' खालामदो ओमफ्राय रायलायहरदो आरोना इन्स्टायाव डाइरेक्ट इन्स्टानि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना चेक खालामनानै नायदां आरो बिदिनो आङो मेजिकखौ गोदान लाबोबाय थागोन नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि बे इउटुब चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना माने माबा खालामदो आरोना साबसक्राइब खालामना लादो ओमफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुदो आरोना जाहाथे गोदान भिडिअ फैबाय थायोब्लाथाय नोंथांमोना नटिफिकेसनाव थाबनो नुनो मोनो मेजिकआ बेनोमोन आरोना जोंहा पाब्लिक प्लेसावथ' देखायनो हायोमोन खिन्थु पाब्लिक प्लेसाव देखायलासिनो आं मेजिकखौ बेयावनो देखायनो नागिरबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो बेयावबो जेबो गैखायानो फावथेनाबो रियेल लिरजायो ओमफ्राय फावथेना जेनेबा टाच खालामा आरोना आखाइआवथ' जेबो गैखाया नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ओमफ्राय जेनेबा आङो बेखौ टाच खालामा लाखिनो हारसिंनो गाखागोन आरोना बेनो आरोना मेजिकआ मारै नांदों मेजिकआ थ' गाइस मेजिकखौथ' नायबायानो मेजिकआ एकदम सिम्पोल आरोना सिम्पोल बुस्थुआ आं दा जि मेजिक देखायबाय बेयो सिम्पोल ओमफ्राय आङो दायो पाब्लिक प्लेसाव लाबोगोन बे मेजिकखौनो माला लाबोनाय जागोन बेखौ आङो बुंनो हाथ'वा मानो होनबा आङो जेब्लानाखि माने बेरायनो थांगोन एसे जायगायाव अब्लासो आङो पाब्लिक प्लेसाव लाबोगोन आरोना ओमफ्राय बिदिनो जेनेबा ब्लग भिडिअखौथ' आं बानायनानै दोनबोखादों जेरावनोखि आं थाङो जेनेबा रायन'आव थाङो बेफोरबायदि बानायना दोनो रायन'नि मायावबा थाङो बेयाव रियाक्सन लाबोयो बेनिबो दोनना मिउजिक भिडिअ माने बानायनो थांबाथाय माबाखौबो लाबोखायो आरो आं ब्लगखौबो लाबोफायो ओमफ्राय ब्लगखौ आङो जेनेबा एडिट खालामनानै दोनजोबदों आरोना थ' माने नैबे मोनसे मेजिक चेनेलसो नालाय बेनिखायनो आं थारमाने माबाखौ हेगारसै आरोना आं ब्लगखौ हेगाराखै थेवबो आंनाव दं आरोना ओमफ्राय आङो उनाव लासै मा जायो नायनोसै जेनेबा ब्लग चेनेल गोदान खुलिनायबो जानोबो हायो आं बेखौथ' दा बुंनो हाथ'ला आरोना गाइस ओमफ्राय जेनेबा जायफोरा मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय मेजिकआ मारैमोन खोन्थाहरदो आरोना गाइस पाब्लिक प्लेसाव लाबोनांगौ ना नाङा बे मेजिकखौ थ' खोन्थाहरदो थेंक इउ फर वाचिं बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन ना मा होनो जै बर' हारिनि नङा होमबा